खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'सा नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि हामनायखौ जासिहरनाय थाबाय दा नैबे समाव खोब मोजांनि बाथ्रा जों खोनानो मोन्दों भारत सरकारजों फोसावजानाय स्वच्छ सार्वेक्षण 2022नि जिथु एवार्ड बान्था बे बान्थायाव जोंनि नैबे उदालगुरि जिल्लायाबो मुं जिथु फारिलाइ बेयाव गोग्लैदों दा नैबे समाव बे बाथ्राया बेसेबां सैथो आरो जुदि बान्थाखौ मोनमारोब्ला बेसेबां समनि गेजेराव बे बान्थाखौ गथायनाय जागोन जों माखासे गोनां बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय नैबे जोंनि उदालगुरि जिल्ला टाउन कमिटिनि मासिगिरि बिथां सारजों दान्दिसे जों सावरायनि खुलुमबाय सार खुलुमबाय दा जिहेतु भारत सरकारजों फोसावजानाय स्वच्छ सार्वेक्षण 2022 मायथाइनि जिथु फारिलाइ बेयाव जोंनि उदालगुरि टाउन कमिटियाबो मुङाव फैदों दा बे बेसेबां सैथो आरो बे एवार्डखौ मालानि गेजेराव फोसावनाय जागोन बेथ' नंगौ आरो जोंनि रंजानायनि बाथ्रा उदालगुरि जिल्ला बुङोबा उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्ड आरो लोगोसे टंला मिउनिसिपालिटि बर्ड मोननै बर्ड मिउनिसिपालिटि बर्ड दङ उदालगुरि जिल्लायाव आरो बेनो उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्डआ दिनै आजादी @75 स्वच्छ सर्वेक्षण 2022 ये बान्थाखौ ये नेशनल एवार्डनि बान्था आरो बान्थाखौ दिनै अल अभार आसाम थारमाने आसामनि गेजेराव जोंबो मोननो हादों थारमाने आसामाव 13टा मिउनिसिपाल बर्डखौ बासिनाय जादों अल इन्डिया लेभेलाव आरो बेहायनो जोंबो उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्डआ जों ये बान्थाखौ जों मोननो हादों ये बान्थानि मोनसे सिगनिफिकेन्सआ ओरैनो जों बुंनांगोन मानो होनबा भारतआ नोंथांमोना मिथिगौ भारतआव आजादी का अमृत महोत्सव 75 बोसोर 75 इयार्स भारतआ उदां जानायलाय ये मोनसे स्पेशल कन्टेस्ट खालामनाय जादोंमोन आरो कन्टेस्टआव ये जों जेबो मिथिया मानो होनबा ये थार्ड पार्टिया फैनानै नायगिदिङो सिरि सिरि जों जेबो मिथिया आरो ये जों किसुमान एक्टिभिटिस जोंखौ खालामनो होदोंमोन ये एक्टिभिटिसखौ जोङो मोनफ्रोमबो एक्टिभिटिसखौ जों केरि आउट खालामदोंमोन आप टु जोङो माबासिम 15 आगस्ट माबासिम 2022 ये 15 आगस्ट 2022 सिम खालामनायाव दाखालि बावसो तारिखखौ जुदि आं रिकल खालामोबा दिनै 26 तारिख प्राय 17 तारिखआव ये बान्थाखौ दिल्लीनिफ्राय एनाउन्स खालामनाय जादों आरो ये जों उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्ड हिसाबै जों बेहाय नेशनल लेभेलनि एवार्डखौ बान्थाखौ मोननो हानायाव जों बिराद गावखौनो माने मोनसे गोग्गाम हिसाबै जों मोननो हादों मानो होनबा जों ये जिरायनायनि उनाव जेसेबां जों खस्थ' खालामदों जोंनि कर्मिफोरा जोंनि अफिस स्टाफफोरा जोंनि वार्ड कमिशनारफोरा लोगोसे जे साफाई मित्रसफोरा रायजो राजानि गेजेराव जोङो थांदों बुंदों खोन्थाफोरखौ बाथ्राफोरखौ क्लिनिनेसनि उपराव माने साफ साफाईनि बाथ्राखौ लानानै ये रायजो राजायाबो जोंखौ जेसेबां हायो बिखेखकरि टाउन ओनसोलनि जे रायजो राजा मिउनिसिपाल बर्डनि आन्दाराव थानाय जि वार्डफोरनि रायजो राजाफोरा जोंनो जि मदद आरो जि सहाय जों होदों बिथांमोननि सहाय मदद आरो जोंनि वार्ड कमिशनार लोगोसे जोंनि स्टाफ समस्त स्टाफनि आरो साफाई मित्र होनायनि जोंहा दङ साफ साफाई खालामग्रा जोंहा आरो एनजिअ मोननैसो एनजिअ जों नांथाबनानै दङ बिथांमोननि अरिहाना बिथांमोननि जि सहाय ई सहायनि गेजेरजों जों दिनै ई नेशनेल लेभेलनि राष्ट्रीय लेभेलनि पर्यायनि ई एवार्डखौ जों मोननो हादों आरो बेखौ दा बर्तमान ई एवार्डखौ भारतनि राष्ट्रपति माने अनारेबल प्रेसिडेन्ट अफ इन्डिया श्रीमती द्रौपदी मुर्मुआ 1 तारिखआव निउ दिल्लीयाव ई बान्थाखौ गथायगोन आरो लोगोसे बेहायनो जोंहा सानथामनि हाबाफारि दिल्लीयाव जोंखौ लेंहरदों सानथामनि हाबाफारियाव 29, 30 आरो 8 29, 30आव केपेसिटि बिल्डिंनि प्रग्राम जागोन सेमिनार जागोन वर्कशप जागोन बेहाय जोङो एटेन्ड खालामनांगौ आरो बेखिनियाव बेहाय मोनफ्रोमबो जि एवार्ड विनिं मिउनिसिपालिटि बेहाय साब्रैखौल' एन्ट्रि होनाय जागोन आरो बेहाय चेयारमेन थागोन भाइस चेयारमेन थागोन एक्जिकिउटिभ अफिस थागोन आरो लोगोसे
सिटी प्रजेक्ट अफिसार होननाय जा थायो स्वच्छ भारत मिशननि अन्तर्गत ये साब्रैखौल' ये गेट एन्ट्रि पासखौ इतिमধ্যে जोंनो माने वाट्सएपाव बे माबायाव जोंनो गथायना होबाय आरो 1 तारिखआव 10:30निफ्राय तालक'टा स्टेडियाम दिल्लीनि तालक'टा स्टेडियामावनो इयो बान्था राननायनि हाबाफारिया जागोन आरो हाबाफारियाव जोङो राष्ट्रपतिनिफ्राय इ बान्थाखौ जोंनो गथायनाय जाहैगोन आरो जों बे समाव मिथिनो मोनबाय सार बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जिहेतु बान्था बे बान्थाखौ सारमोना लायनो थाखाय नैबे जोंनि उदालगुरिनिफ्राय 7 थान्दैया गोदान दिल्लीसिम थांगोन होननानै बुंदों आरो जि मोननो गोनां बान्था बे बान्थाखौ फैबाय थानाय दाननि जितु अक्ट'बर बे 1 खालार खालि जोंनि भारत हादरनि राष्ट्रपति बिथां श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथाङा गावनि आखाइजों गथायगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिबाय आरो खोब मोजांनि बाथ्रा जिहेतु उदालगुरियादि बे बाराव सारा जोंनि भारत हादरावनो मिथिजाबाय बेखौनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै आङो फिन खेबसेबाव उदालगुरिनिफ्राय सोरांसारबाय